Halo friends, माबोरै दं? आसा खालामो गासिबो मोजाङै दं। नै दिनै जों बर' साहित्यसभायाव बेरायनो फैदों। बे फैनायाव एसे लेट जाबाय होननानै आंनिया खामानिसो थेवब्लाबो लानानै फैनाय जाबाय। जोंहा फेमिलियानो बेरायनो फैदों। बर' साहित्यसभा माने बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव बेनो जाबाय जिरायसालिनि हाबलां। जों बेवहाय बारा गोबाव बेरायनाय जायासै, हरावसो सफैनायखाय ओंखायनो भिडिअखौबो बारा खालामनो मोनासै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों। जायफोरा आंनि भिडिअ बा आंनि चेनेलाव गोदान, नोंथांमोना साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामनानै होदो। अननानै आंनि फिसा चेनेलखौ फेमिलिफ्रा जोबोद रंजादों। बेफोरबायदि बेरायथावना जायगायाव बेरायनो मोनाखैमोन। नैबे थानसालि न'खर मोनसे एक्जिबिसनाव होनाय जादों, बेयाव जों बेरायदों। जोबोद खुसि जादों बयबो जोङो। dosa जायो एक्सेलेन्ट dosa बार्गार जानो बार्गार नै बार्गार खाथि बे जाबाय चिकेन लेग पिस जाग्रा। गोजोननाय थाबाय जोबजासिम नायनायनि थाखाय जोंनि भिडिअफ्रा। चिकेन लेग पिस जाग्रा। दिनैनि थाखाय बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।